q3s सालबारि फरायसालिमाजों बानजाय जानाय दिनैनि बे सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ जोंनि फरायसालिमानि मानगोनां प्रिन्सिपाल सार आरो भाइस प्रिन्सिपाल सार लोगोसेनो गुबुननिफ्राय फैनो हानाय सार मेडाममोन। दा आंथ' बाथ्रा दान्थेलायनायनिसो सासे सुबुं जाहैबाय, नाथाय थेवब्लाबो एसे सुजुनानै खन्थाइयाव हाबनो सानदों आरो दा माबा मोनसे गोरोन्थि जालाङोब्लाथाय निमाहा बिनाय थाखाबाय। दा आंनो सुजुदों खन्थाइनि मुङा जाबाय गोथै सानस्रि। गोथै सानस्रि बोथोरनि सोलायस्लु गाबजों रं बिरंनि सारफ्रावना होनाय नोंनि अननायनि मुहिगोनां महिमाजों गोसो होथाबना गेलेदोंमोन, नांगौसेबांनि बांसिन बजबदोंमोन, अननायनि लैथोमायाव आंबो नोंजों गब'फादोंमोन। नाथाय दिनै सानस्रिफोरा सानफा एफा मांखर सालिनि हाथफ्ला जालांनो हमदों, थैज्रबनाय बिफांनि बिलाइ बादि गाब लानो हमदों, थिं थिं बिदुंजों खामथाबनाय ना मावा बादि जानो हमदों, गोरबोनिफ्राय गबोनाय रावफ्रा दिनै नंखाय महर लादों, सैथोनि सानथौथिया दिनै सेवहांगार जालांदों, खोमादों आं गावखौनो बै माया गोनां हरैमारुआव, बावलांदों आं आंनि थांखिनि बाथ्रा, गोहैले गोसो लाना जिरायो आं दिनैबो बै जोंनि गिबि लोगो हमलायनाय थावनियाव, आसा खालामना थायो आं दिनैबो नोंनिनो गुरै फंसे राव, गोरबोनि बायखोन्दा खोलोबखौ थुख्रा थुख्रा बुथुम बायनो नाजायो, सिउ सिउ बारजों बारबोनाय नोंनि फास्रानि मोदोमनाय दिनैबो आं मोनदाङो, गोरबोनि माइनाव थिलियाव नोंनि सानस्रिफोरखौ फोथांनानै जिउनि बबे थावनिसिम आं सहैनो हागोन, थैनाय आंनि बे सानस्रिखौ थफ्ला बोनथोमनानै। गोजोन्थों।